जोंनि लुबैनाय बायदि दालांखौ होबाय। बेसे बुरजा जयेन जाफैदों नोंसिनि गामिनिफ्राय? जोंनि 90 प्लास। बिथांनि जायगायावबो 107 दङ, मोनसे जायगायाव दङ 150 थानि बारा, आरो मोनसे जायगायाव दङ 92 जन। बेवहाय इउपिपिएल बिजेपि नि मानसिफोर गोजा। बेनिफ्राय आरो गोबां लाइनाव दंबावो। जोंनिनो खस्थ'कर्मि निर्जय नार्जारि बिथांखौबो नैथि खेबाव नुजाफैनो कुमार चंद्र नार्जारि लं लेफ्ट, कुमार चंद्र नार्जारि लं लेफ्ट, कुमार महिलारि लं लेफ्ट, आईपीपीएफ ने जोंनि जेनाखि मोनथाय बेखौ थिग रोखोम होनो हायाखिसै। लामा सामा बानायनानै होनो हायाखिसै। लामा सफा बानायदों, खालभारि गैया। बे दालां बेफोर जानांगौमोन, जायासै। नुनो मोनदों नोंथांखौ, नोंथाङा बबेबा गुबुन मोनसे दोलोआव दंमोन, दा बिपिएफनि सिम्बल हिसाबै नोंथाङा बिपिएफनि गामसा गानफैबाय। दा सिगाङाव नोंथाङा बबे दोलोआव दंमोन बेखौ रायजो राजाफोरनो नोंथाङा एसे फोरमायहरदो। खुलुमबाय, आंनि मुङा श्री निर्जय नार्जारि, गामिया जाहैबाय खामारपारा, जोनोम गामिया खामारपारा, आं दालुगुरि थायो। दा मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो दाखालिसो बावैसो माने माखासे मानसिफोरजों रायलायनायनि गेजेरजों जोङो बिजेपिआव हाबहैबायमोन। दा बिजेपिजों हाबहैनायनि गेजेराव माखासे खोथा रायलायबाय आरो लेभेलै रायलायनायनि उनावहाय बिसोरो रादाय होबाय जे ओरै जों डिमान्ड खालामनाय मथे बिसोर रादाय होदोंमोन आरो दालां बानायनायनि, एसे लामा सामा बानायनायनि रादाय होदोंमोन इलेक्सननि सिगांनि। आरो दा बिसोर रादायखौ माने ओरैबायदि नेहै ओरैबायदि जोंखौ आसाखौ बायहोबाय आरो माने बिसोर जाखिनि आसा होदोंमोन बेयो माने नंखाय सिस्टेमाव थांबाय आरो। जेनेबा खोथा बुंदोंमोन बुंनाया, खिन्थु मोनसे मावना होनो हायासै आरो। दा रायजोफोरखौ नायोबा मावनानै होनांगौमोन आरो बियो। जेनेबा आंबो हारसिङै गोसो जानानै थाङाखै, आं माखासे मानसिफोरखौसो लानानै हाबहैदोंमोन नालाय। दा आसा बायदि आंखौबो माने माबा खालामबाय आरो बिसोरो, मा होनोमोनलाय, माने बिसास गैयि बायदि खालामबाय आरो। खालामनायनि उनावहाय जों अनेक खोथा रायलायदोंमोन, रायलायनानै उनावहाय बिसोरो मोनसेबो माने एक्सेप्टेबोल माने उद्देश्ययै रायलायासै आरो। बिनि थाखायनो जों दा माने रायजो राजाजों रायलायफिननानै, खाथि खालानि मानसिफोरजों रायलायफिननानै जोङो दा माने मोनसे टारगेट लाबाय आरो, जेनेबा मोनसे स्टान्ट लाबाय जे जोङो बिपिएफआव हाबफिनसै। माने गोदोनिफ्रायनो मावबाय थाग्राखा बिपिएफआ, आरो बिदि बिपिएफआ मालाबासिम थगायनानै थाग्रा नङा। जोंना हाग्रामा साराबो थगायखाया, बिदि खोथा होनाय मथे बियो मावो, टारगेट मथे मावो आरो जोंनि नुबोनायाव। दा बे हिसाबै जोङो बेजों थांफिनसै होननानै जों गोबां खोथा रायलायलायबाय जोंनि टिमनि गेजेरावनो। माने टिम बानायदोंमोन नालाय जों मोनसे, दा टिमनि गेजेराव जों रायलायलायबाय आरो जे बिदिबाथ' जानाय नङा, बिदि माने मा मोखाङै नुजाहैनो जों बिदिबालाय रायजोफोरनि गेजेराव। आरो जों टिमाव रायलायलायबाय आरो। दा जुदि टिमानो जुदि रायजोफोरनि खामानि मावनो होनानै दायथ' लानाय मानसियानो जुदि मावनानै होनो हायाबा, होमबा जों मानो थानो? बे खोथाखौ रायलायनायनि गेजेरजों टिमजों मोनसे डिसिसन लाबाय। बे डिसिसन लानानै जोङो बिपिएफआवनो थांसै। बिपिएफजों थाङोबा जोंहा मोजां जागोन, माने खोथा मथे बिपिएफआ मावो, बे उद्देश्यखौ लानानै जों दिनै बिपिएफआव हाबफैफिनबाय आरो। दा बे आसायैनो जोङो जोंनि सार बनगाव 9 नं बनगाव समस्थिनि कुमार चंद्र नार्जारि बिथांखौ जोङो सायख'बाय आरो जोंनि माने टिमनिफ्राय। दा बिथांजों रायलायबाय, जों रायलायनाय मथे बिस्रा रादाय होनाय मथे जोंनि बे मा होनो बिजेपि जे खोथा होदों मावनो होननानै जोंखौ माने नेग्लेक्ट खालामदों, बेखौ जोङो दा मावफुंनो होननानै जोंना सारा 9 नं समस्थिनि जे गोदान केन्डिडेट जानो थांगासिनो दं, बेयो बिथाङा माने जोंनोनो खुद जोंजों रायलायफैनानै माने समाधान खालामबाय आरो। दा बानायगासिनो दङ, दालां मावगासिनो, दालां। औ, माने बे दालांनि सोमोन्दैनो जों रायलायहैखादोंमोन नालाय, ओमफ्राय एसे लामा माने रिपेयारिंनि थाखाय जों रायलायहैदोंमोन नालाय। दा बेखौ लानानैनो दा बे सारजों रायलायनानै सारा दा खोथा होलांबाय आरो मावबोबायबो आरो। दा जोंहा निस्सय माने गोसोआव बिसास दं, माने फैगौ बारावबो सरकार जायोबा हयथ' जोंखौ नेग्लेक्ट खालामनाय नङा, मोजाङै मोजां नायलांगोन, जोंखौ माने एक्सेप्टेबोल खालामगोन आरो। जय बिपिएफनि जय, जय बिपिएफनि जय, जय कुमार चंद्र नार्जारिखौ देरहाहोनायनि जय। जोंनिनो खस्थ'कर्मि निर्जय नार्जारि बिथांखौबो फुलुरि डिजिटेलि फैबाय था बारा सोरबा दंबावो जेनोखि नोंसिनि लुबैनायमोन
नोंथांमोननि आसामोन बेखौ जों दाख्लै थांनाय समावनो मोजाङै रायलायलांखादों सावरायदों बिदिनो बे हिसाबैनो बेदिनखालिनो जोङो खामानिखौ आरम्भ खालामनांगौ होननानै बे टेम्परारि दालांखौ बोरै फोसाबनांगौ बेखौ नायनानै जोङो थिगबो खालामनांगौ दा बे हिसाबैनो नोंथांमोनखौ धन्यबादबो होनांगोन स्पेसियेलि जोंहा निर्जय फंबाय बिनि दैदेननायावनो खामानियाबो जथेस्थ आवगायबाय होनदों खुब मोजां लक्षण आरो दिनै जे गामि सुद्दायैनो नोंथांमोनहा दिनै बेवहाय ज' फैनानै आगोल बिपिएफ मोनब्लाबो लामा आन्दायनानै नोंसोरखौ सोरबाया बुंलायनानै लांदों बेसो नोंसिनि आसल न' होनब्ला नोंथांमोना न'आव थांनानै नुहैबाय बे नोंसिनि आसल न' नङा आसल न'आ दस्रा जायगायावसो दङ दिनै बेनि थाखायनो नोंसोरो आसल न'आव फैफिननायनि जेनाखि मोजां राहा लादों बा लामा लादों बियो निश्चय इसोरनिनो थिननाय खामारपारा रायजो राजानि जौगाखांनायनि थाखाय बे मोनसे गिदिर आगान